सांग्रां जा रायजोफोर सांग्रां जा गावबा गावनि धोन सम्पतिनि सायाव मोजाङै नोजोर हो खेल खालाम गोबौ मेगनजों नायनानै जोथोन लानाया गाहाम मानोना माब्लाबा समाव आखाइनिफ्राय रांनि बेग सेनानै लांजानाय माब्लाबा दखान गलाफोराव हरनि समाव इन्जुर बिसिनानै नङाब्ला थिं देफ्लंनानै गलानि मुवा बेसाद खावनाय जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौ नुबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बावैसो साननि सिगां 2 नं बेंटल बाजार साखाथिनि लासित बसुमतारीनि मानै मोसौ हालुवाया गलिनिफ्राय सिखावजों खावनानै लांजाखांनायनि उनाव हालाय हाफाय जानांदोंमोन। अदेबानि बेबायदि जाथाया आरोबाव फिन जाबावदों चिरां जिल्लानि बेंटल बिक्रमपुर नोलोबारि गामिनि थागिबि जुबिराज बसुमतारीनि नखराव। अर्थात गोमाजानाय बिगुमानि फोरमायनाय बायदिब्ला बोहैथि दाननि थांनाय समबार बारायखालि मोसौखौ गलिनिफ्राय गावनो दै बिमा सेराव खायनहैदोंमोन। खानानै दोननाय मोसौखौ दिरुं खेवनानै फुंनि 10 रिंगासो समावनो लांदों होननानै फोरमायो। ओजों मोसौखौ हालाय हाफाय नागिरसेयावबो मोनैलाय पुलिस बिफानाव एजाहार होबाय होननानै फोरमायबावो। लोगोसे गोमानाय मोसौखौ सोरबा नागिरनानै होनो हायोब्ला नोगोद 40,000 रां बान्था होगोन। बिनिखाय सोरबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै खावलायहरदों जुबिराज बसुमतारीया। जानबुं नं 6015838203 एबा 9403330003 नम्बराव। औ नंगौ आंनिनो मोसौ दाख्लै समबार 17 तारिख फुंनि 10ता बिदिखालि गोमादों आरो मोसौआ। ओमफ्राय दाथ' जों सिखावखौ मिथिया दा सोर लांदों जों मिथिया आरोखि। दा मोसौखौ जों नागिरना दासिमबो नागिरगासिनो दाबो नागिरनानै दंहैयो ओरै नागिरनानै दंहैयो जों दासिमबो मोनाखै आरोखि मोसौखौ। मा गामि ओमफ्राय बबे जायगायाव खायामोन? मोसौखौथ' जों जोंनि बेयाव बिक्रमपुरावनो ओमफ्राय आइ नदि सेराव आरो सेराव खादोंमोन। ओमफ्राय सिखावा माने दिरुंखौ खेवनानै लांदों आरोखि। मोसौआ हालेवग्रामोन नामा? हालुवा गिदिर ओरैनो बे 50-60 हाजारनि जागोन आरोखि। मोसौनि गाबा माबायदिमोन? ओरैनोथ' अरेन्ज आरोखि अरेन्ज गोजा। दा नोंथांनि मोसौआ गोमानानै थाबाय बिनि बेलायाव नोंथाङा रायजो राजाफोरखौ माबायदि खबर हरजानो ओमफ्राय माबायदि हेफाजाब होजानो लुबैयो? रायजो राजाखौथ' आङो बिदिनो हेफाजाब नागिरदों रायजो राजाखौ अनसायदों मोनगोबा हामगौ आरो बिदिनो आरो सोरबा बिदिनो नागिरनानै होयोबा आंनो अबाफोर नुनानै जगायना फैयोबा आं एकदम नगद 40,000 होगोन आरोखि खाथां एकदमबारे। जानबुं नाम्बार होनाय जागोन। ओमफ्राय नोंथांमोना आयेननि बेब'स्थाफोर खालामनायमोन नामा? आयेननि बेब'स्थाथ' जों थानायाव होबाय ओरै आबसुआव होबाय। सिखावखौ मोनोब्ला आयेननि बेब'स्था लागोन नोंथांमोना? आयेननि बेब'स्था लागोन एकदमबारे सिखावखौ मोनोबा जों आयेननि बेब'स्था लागोन। सारेन्डार लाफैनो थाखाय मा खावलायगोन सिखावखौ सारेन्डार लाफैनांगोन जोंनाव। जाहाथे सोरबा लांदोंबा लाबोफिनथों। नोंथांनि साननाय बायदिब्ला मोसौखौ सोरबायदि सुबुङा लांदों होननानै नोंथाङा सानो? सन्देह दं नामा? बेखौथ' जों बोरै बुंनो हाबावनो नुवाखैबो जों डाइरेक्टलि बुंनो हाला जोङो दा नुथारनायबा दा बुंनो हागौमोन जोङो। नोंथाङा लुबैनाया माने नोंथांनि मोसौखौ नांफिनगौ आंनि मोसौखौ आं नांफिनगौ जाय बहनना होगोन आं बिनो नोगोद 40,000 होगोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोंनि मोसौखौ बहाबा नुयोब्ला खोन्थाहरनोथ' खावलायदों माने जानबुं नाम्बार होनाय जागोन आरोखि। जानबुं नाम्बारखौ गोसोआव दं होनना बुङो। जानबुं नाम्बारा बिदिनो 940133 0003।